खुलुमबाय दिनै मोनसे भिडिअनि थाखाय भिडिअखौ आं बानायनांगौ गोनांथि जाबाय। माखासे मानसिफ्रा सोंहरदों आरोना बे भिडिअआ माबोरै जानाय, बिरदावा मानो बुजादों होननानै आरोना बेनि बागै आं एसे फोरमायनो सानदों। माने आं भिडिअखौ लाबोनो सानाखैमोन, माने बिरदावासो जादों नालाय, बिरदावनिसो भाइरेल भिडिअ जादों, माने शेयार खालामदों मानसिफ्रा आरो कमेन्ट खालामसोगारदों। ओमफ्राय आङो बेखायनो माने आंनि असे लोगो नालाय, बेखायनो आं रिप्लाइबो होनांगौ जायो। माने नोंथांमोना माने मिथिहोनो माने एसे बुंनांगौ जायो आरोना। बेखायनो आङो ससेबाबो आं बुंनो सानदों। माने बे भिडिअआ बिसोरनो लाखादों, माने बै बुग्रानि लोगोखा बियो जानो हागौ, आं बेखौ मिथिया। माने आङो एसे गोजानाव दंमोन आरोना, माने आं एसे बेलेग माने बिसोरनि एसे गोजानाव दंमोन आरोना। माने बै सासे हमथादोंना, बे हमथानाया सेल्फि ना माबा लानोसो बेखौ हमथादोंमोन। ओमफ्राय बिसोरो माने बैयो बुग्राफ्रा बै गेटनिफ्रायनो बिसोर नांलायबोदों आरोना। माने बिरदावनि भिडिअखौ नायनो बायोनो बिदि होननानै बुंदों आरोना। माने बिरदावनि भिडिअखौ नायनो बायो, नोंनि भिडिअखौ नायनो बायो, फेसबुकनि माने भिडिअ हगारोना बियो, ओमफ्राय बेखौ नायनो बायो होननानै माने बुंबोदों आरोना। माने गेटनिफ्रायनो ओमफ्राय दाना बै हौवाया माने बेखौहाय हमना लाखिनाय बायदि जादों आरोना। माने सेल्फि लानो ना माबामोन रायलायनो होननानैसो बियो आखाइखौ मा होनो हमथादों आरो। माने बियो बिरदावा जोंजों ज' माने आं लिंबाय थागोन आरो जों ज' लिंदों, फैदो थांनोसै होननानै जों माने लेंदों आरो। ओमफ्राय बेवहाय बियो लाखिदोंमोन नालाय आखाइखौ हमथानानै, ओमफ्राय बे समावनो बे फैनानै माने बुंदों आरोना, नोंनि भिडिअखौ नायनो बायो होननानै माने खर' खनसे ओरै बुना थांदों आरोना। ओमफ्राय बिरदावा रागा जोंदों आरोना, नोंखौ पुलिस केसबो होनो हागौ होननानै। ओमफ्राय माने बिदि पाब्लिक जायगायावहाय माने एथ'ग्राब भिडिअ खालामनानै बेबायदि होनफिनाङा आरोना। माने जौ लोंदोंमोन बे मानसिया, जौ लोंदोंमोन, आंबो खाथियाव दंखायोमोन बे जेब्ला जायैनि सिगां आरोना। मा होनो बियो जौ लोंदोंमोन, माने मेलायावहाय जौ लोंनानै आजिखालि फैयो नालाय, मिथिखायो आजिखालि मानसिखौ। ओमफ्राय बिदिनो जौ लोंनानै बेबायदि खालामनाङा आरोना गोदाव सोरावनो। ओमफ्राय बै भिडिअ रेकर्ड खालामग्रायाबा बिनि लोगो जानो हागौ, आं बेखौ मिथिया, जानोबो हागौ। ओमफ्राय मानसिफ्रा होनो आरोना बिनिफ्राय भिउलाबो मान बुनो मोनागौ, मानसिफ्रा बयबो फ्रेन्डफ्रा आंनि लोगोफोरा कल खालामनानै हरदों आरोना। बिरदावासो मानो बुजादों हमनानै होननानै बुङो आरोना। नाथाय बेखौ हमनानै बुजायाखै, माने बियो फैनासो ओरैनो बोनो होननानै खरथां बुना गालांदों आरोना, माबादों आरो बुदों आरो। ओमफ्राय हमनानै बुजायाखै, सोरबा होनहरदों हमनानै बुजादों होननानै। हमनानै बुजायाखै, बेखौनो आं खोन्थाना होबाय नोंथांमोन बयनोबो। माने बिसोरो माने बुदोंमोन आरो, ओमफ्राय सोरबा कमेन्ट खालामदों बुनांगौ मानांगौ, थै गलायनायनि बुनांगौमोन होनदों। बेखौ मिनिनो ओंखारो आरोना आङो। जाय मानसिया जायगायावनो जेबो दाय गैयालासेनो बुनानै जेनेबा माबा मोनसे खहा खालामोबा, नोंनि नमा नोम्फानि उन्दुनो एबा थानो हा बिगासेबो माने थानाय नङा जों डिमान्ड खालामबा ना। जा जाम्बा मानसिफोर थायो आरोना, माने बुजिनानैबो बुजिबायदि खालामो, जायफ्रा माने बुजिनानै बुजिबायदि खालामो बिसोरखौ आं मा होनो जुनारनिफ्राय माने जुनारजोंबो रुजुनो हाबावा, जुनारफ्राबो दाना आजिखालि बुजिबावसै। ओमफ्राय बेखायनो आङो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो, जानला मोनला बेबायदि खालामनाङा आरोना। आंखौथ' बारा हाखाया, आंना 9 नाम्बार सिन्देल गानखायो, 9 नाम्बार सिन्देलजों मोनगोनबो। भिडिअ फैगासिनो दङ, बिरदावा एसे कमेन्ट रिप्लाइ माबाया माने बे भिडिअनि बागै माने रिप्लाइ होनो भिडिअ बानायखाबाय अलरेडि, माब्ला आपल'ड खालामगोन बेखौ आं मिथिया। बिथाङा भिडिअ लाबोगासिनो दङ, नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। आं बेखिनियानो बुंबाय आरोना। माने बे भिडिअखौ हमनानै बुजायाखै आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनाबा बिथांखौ फल'बो खालामनाङा आरोना। जाय मानसिफ्रा मोजां मोनाना बिसोरबायदि मानसिफ्रासो भिडिअखौ शेयार खालामो एबा मा होनो नायो आरोना। बेफोरबायदि मानसिफ्रासो कमेन्ट खालामो। माने नों भिडिअखौ नायनो बायोबा, नोंथांमोना भिडिअखौ नायाबा मानो कमेन्ट खालामो? बे गाज्रि कमेन्ट खालामग्राफोरखौ आरोना। बिसोरो माने भिडिअखौ मोजां मोनाबा मानो कमेन्ट खालामो? होमबाथ' नोंसोर निस्सय जोंनि भिडिअखौ A to Z नायो आरोना, Aनिफ्राय Z सिम। बेनो आरो आंनि भिडिअआ बेखिनियानो। आं